By Bodo Job Info official YouTube channel दा बे समाव latest update official notice ओंखारबाय जे नोंथांमोननि result LPUP आव जायफ्रा आनजाद होदोंमोन नोंथांमोना नायनो हासिगोन पर्टेलाव दा बोरै नायगोन माखौ नुगोन आरो बबेनिफ्राय फैदों जों गासैबो A to Z नायगोन बिनि सिगां मोनसे खावलायनाय जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे latest साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा official noticeआ बबेनिफ्राय फैदों सोर मोनदों सोर मोनाखै आरो बेसेबां पे खालामनांगौ एन्सार किस नायनोबा एबा रिजाल्ट नायनोबा थ' बिनि सायाव जों दायो नायनोसै जों फैबाय सेबायाव आरो सेबायाव फैयोब्लासो नोंथांमोना गावनि एन्सार किसखौ नायनो हागोन बेनो जाबाय LPUP नैबावहाय क्लिक खालामनांगोन दा खोथाया जाहैबाय बे जाबाय आसाम स्टेटनि स्पेसियेल टेट दाखालि 28 जुनाव जायफ्रा आसाम स्पेसियेल टेट एग्जाम होदोंमोन बर' मिडियामाव नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन दा बेखायनो नैबे अफिसियेल नटिसआ बाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अके देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो बेनो जाबाय नोंथांमोननि जेनिखि एलपिआनो जा इउपिआनो जा एसएससिनि आन्दाराव दाखालि स्पेसियेल टेट होबायना बेनि रिजाल्टखौथ' थाब होगोन आं नोंथांमोना गोबां खोन्थाखादोंमोन दा खायसे फोथायखादोंमोनबो दा बेनि गेजेरावनो अफिसियेल नटिसआ रिलिज खालामना होबाय बेनो जाबाय OMR शीट एबा एन्सार किस नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन बेनो जाबाय बर' मिडियाम गार' मिडियाम मणिपुरि आरो हिन्दी दंमोन ना दा बेहाय 11:30 जानाय लोगो गाबोननिफ्राय एबा 6 जुलाइनिफ्राय 25 जुलाइनि गेजेराव नोंथांमोना OMR शीटखौहाय नोंनिखौ नुनो मोनगोन एबा गावनि रिजाल्टखौ मोनगोन जे नों 90 मोनदों ना नोङो 83 मोनदों थ' बियो नोंथांमोना गाबोन मोनथिसिगोन मिनिमाम जोंनि STफ्रा 83 मोननांगोन अब्लासो 55% नोंथांमोना जागोन आरो बे पार्सेन्टखौ बोरै नायगोन होनोब्ला नोंथांमोननि टटेल मार्क्सआ जोंहा 150 दङमोन ना बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि नायनांगोन जे नों एग्जामाव मोनदों हमना ला 83 बेनिफ्राय नोंथांमोना 100 जों माल्टिप्लाइ खालामदो बेनिफ्राय 150 जों रानदो अब्लानो 55% नोंथांमोना मोनोबा स' मिनिमाम नोंथाङा क्वालिफाइड जागोन अके थ' बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय नाथाय मोनसे बाथ्रा जेब्ला नोंथांमोना पर्टेलाव बेयाव लगइन खालामगोन सेबायाव अब्ला ओरैनो नोंथांमोना रिजाल्टखौहाय नुनो मोननाय नङा OMR शीटनि थाखाय नोंथांमोना चार्ज होनांगोन 50 रुपिस 50 रां नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना जेब्ला पेमेन्टआ साक्सेस जायो अब्ला भेरिफिकेसन खालामनानै जायखिजाया टाइमाव नोंथांमोना OMR शीटखौहाय माने डाउनलड खालामनांगोन नाथाय नोंनावहाय रिसिभ मेसेज फैनांगोन अके माने फैसाखौ मोननाय रिसिभआ नोंनाव फैनांगोन होमबाथाय नोङो लगइन खालामनानै नैबे OMR एन्सार शीटखौहाय नोंथांमोना सेबानिफ्राय डाउनलड खालामनानै नायनो हागोन दा बेनो जाबाय गावनि रिजाल्ट अके नाथाय जेब्ला नोंथाङा मिथिखाबाय जे गावनि रिजाल्टआ मोजां अब्ला नोंथांमोना टेट क्वालिफाइड जानायनि मोनसे सार्टिफिकेट मोनगोन आरो बिनिफ्राय मेरिट बेसिसाव मोनसे आरोबाव फैबावगोन एप्लाइ खालामनो अपसन माने बाथ्रा जाबाय LP आरो UP लेभेलाव मोनसे पस्टआ फैगोन भेकेन्सिया फैगोन आरो बाव नोंथाङा एप्लाइ खालामबावनांगोन अके देन एप्लाइ खालामबासो लास्टआव काट अफ वाइसआवहाय नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननो हागोन नाथाय बे आगस्ट आरो सेप्तेम्बरावनो नोंथांमोना साख्रि मोनगोन आसाम स्टेटआव मानोना एडुकेसन लेभेलाव GTनिफ्राय लानानै PGT LPUP 70,000 पस्टआ दङ अके थ' बेखायनो पस्टआ नोंथांमोना मोजां फैगोन आरो दा बे जाबाय आसाम स्टेटनि बेखायनो जोबोर स्पिड जादों बिथांमोननिया आरो टटेल केन्डिडेट्स होनोबा अनलि 5,000 दङ ना बेनि गेजेराव जोंनि बर'फोरा मात्र हमना ला 3,000नि खाथियाव थानो हागौ आरो बथ साइड LP UP थ' बिनिफ्राय BTCआ दासिमबो आपडेट गैया दा BTCजोंहाय नैबे आसामनिजों समानसो होनो हासिगौ बेनो जाबाय आगस्ट सेप्तेम्बराव रिजाल्टआ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट थ' नोंथांमोना मोननो हायो